हाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि YouTube चेनेलनि गेजेरजों बरायबाय। स' आङो दिनैहाय नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान ट्रायंगल प्रजेक्शन सल्व खालामनानै आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। स' जायफोर बिथांमोनहा नायनो गोसो दं फारियै नायलांनो हागोन। स' दाना बिदिब्ला जागायनोसै। स' नोंथांमोनहा दा नुबाय थानाय बे ड्र'आनो जादों बेयो आइसोमेट्रिक भिउ। आइसोमेट्रिक भिउनिफ्राय प्रजेक्शन बोखावनो थाखाय फार्स्टआवनो अलरेडि बेबायदि ड्र' बोग्रोनांगौ। बिनि उनावहाय बेयावहाय होनाय दङ बिनिफ्राय बिसिम डाइमेनशना 120 आरो बिनिफ्राय बिसिम डाइमेनशना 160। स' जायथिं डाइमेनशना खमसिन बिथिं साइड भिउ होननानै हमनानै लानो हायो। स' बिथिं साइड भिउ आरो बेयावहाय फ्रन्ट भिउ अलरेडि होनाय दं आरो टप भिउआ जागोन साजों। साखौ टप भिउखौ प्लेन भिउबो होननानै बुंनाय जायो। स' दानिया बेयावहाय प्रजेक्शन बोखावनो थाखाय जों साइड भिउखौ ड्र' खालायगोन बेयावहाय आरो फ्रन्ट भिउआ जागोन बेयावहाय आरो टप भिउआ जागोन बेयावहाय आरो 45 डिग्री एंगेला जागोन ओरैहाय। स' नोंथांमोनहा मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि ट्रायंगल प्रजेक्शनाव 45 डिग्री लाइना गोजौजों थाङो आरो फार्स्ट एंगल प्रजेक्शनाव 45 डिग्री लाइना गाहायजों फैयो। स' दा आं नोंथांमोननि सिगाङाव ट्रायंगल प्रजेक्शन खालामनानै दिन्थिगोन। स' फार्स्टआवनो जों साइड भिउखौ ड्र' खालामनोसै। बेयावहाय बिनि डाइमेनशना 120 आरो बिनि हाइटआ जागोन 120। हाइटआबो 120 आरो साइडआबो 120। स' बिनिफ्राय बिसिम हाइटखौ 120 हमनानै लाबाय। दानिया अलरेडि बिनि हाइटखौबो होनोसै। दानिया ड्र' खालायदों बेवहाय साइड भिउआव जों साइडथिं बिथिंजाय थानानै नायोब्ला जों पेन्सिलै नायोब्ला जोङो अलरेडि बेखौ नुगोन आरो बेखौ जों नुगोन। अब्ला बिनिफ्राय बिसिम होनाय दङ 40। स' 40खौ हमनानै लाबाय बिसिम। आरो बिनिफ्राय बिसिम होनाय दं 60। बिनिफ्राय बिसिम जागोन 60 आरो बेवहाय 120 60 60 120। स' बिनिफ्राय बिसिम 120 बे जादों साइड भिउआ अलरेडि कमप्लिट। दानिया ड्र' खालायगोन फ्रन्ट भिउआव बिनिफ्राय बिसिम डाइमेनशना होनाय दं 160 आरो बिनि हाइटआ 120। हाइटआ अलरेडि बोखाबाय। दाना जों फ्रन्ट बिथिंजाय थानानै नायोब्ला जोङो अलरेडि बेखौ नुगोन। ओरैजाय खेंसिलाय थानानै नायोब्ला बेखौ नुगोन आरो बेखौ नुगोन। स' बिनिफ्राय बिसिम होनाय दं 50खौ हमनानै लाबाय बिसिम आरो बिनिफ्राय बिसिम 40 अलरेडि नै बेजों समान। बिनिफ्राय बिसिम होनाय दंबावो 50। फ्रन्ट भिउनिफ्राय नायो अलरेडि बे जाबाय आरो बियो बिनि हाइटआ जादों 120 आरो बियो 160। बेयाव होनाय दं डाइमेनशना 160। स' फ्रन्ट भिउआ कमप्लिट। दानिया ड्र' खालायगोन टप भिउ। बेवहाय टप भिउआव होनाय दङ बिनि अर्थाया 120 आरो 160। दानिया जों सानिफ्राय नायोबा
already बियो बे so बेखिनिया बे आरो बियो बे दानिया 45 डिग्री एंगेला थांगोन ओरैजाय बे डाइमेंशना आरो बियो दा बेहाय अलरेडि बिनिफ्राय बिसिम डाइमेंशना 60 होनाय दंखायो बे 60 खौ डाइमेंशन देखायनो थाखाय बेहाय बिनिफ्राय बिसिम 60 बे जादों साइड व्यू फ्रन्ट व्यू आरो टप व्यूआ टप व्यू स' बेनो जादों आइसोमेट्रिक भिउनिफ्राय अर्थ'ग्राफिक भिउआव थार्ड एंगल प्रजेक्शन बोखावनाय स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जायफोर बिथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालायदो शेयार खालायदो आरो गोदानै फैबाय थानाय भिडिअ'खौ थाबैनो नुनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ स' माच फर वाचिं सी यू अगेन बाय बाय